So hello रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर आं दिनैहाय नोंसोरजों सावरायनो थाखाय आरोबाव माखासे भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअनि सायावहाय जोङो माखासे बाथ्रा शेयार खालामलायगोन गिबियाव आं नैबे कास्टम बसुमतारी बिथांनि भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय रायजोफोर नोंथांमोना खोनाखाबाय बिथांनि बुंनायखौ हयथ' अब्लाबो आङो ससे भिडिअ क्लिप नोंसोरनो हगारनानै होनाय जासिगोन खोनासङोब्ला कास्टम बसुमतारीया असमिया भाषायाव मा बुंदों তেখেতে বহুত কাম কৰিছে কয়কিনি হেক কৰাব নোৱাৰে তথাপিও মই মোৰ সুকুত যি সকলে পঢ়িছে এই কথাটো মই আপোনালোকক অৱগত কৰিব বিচাৰিছে প্ৰথমে সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে বিটিসি সেক্ৰেটাৰিয়েট অফিস কোকৰাঝাৰত যত আমাৰ এমচিএল আৰু ইএম তেখেত সকলে বহিবৰ কাৰণে তেখেত সকলে এছেম্বলি কৰিবৰ কাৰণে সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে কোকৰাঝাৰত বিটিসি সেক্ৰেটাৰিয়েট বনাইছে কোকৰাঝাৰত সিআইটি যত নাকি আমাৰ লৰা ছোৱালীয়ে ইঞ্জিনিয়াৰ পঢ়িবৰ কাৰণে সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে কোকৰাঝাৰত সিআইটি কোকৰাঝাৰত বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰৰ নেতৃত্বত আমি বডলেণ্ড অঞ্চলত বিটিসিত ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ পাবলৈ সক্ষম হৈছে বিনেশ্বৰ ব্ৰহ্ম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ কোকৰাঝাৰত সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰৰ দিনত সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে মেডিকেল কলেজ কোকৰাঝাৰত তেখেতে আমাৰ তাত মেডিকেল কলেজও আছে যে কোকৰাঝাৰত মেডিকেল কলেজ আছে তাৰপিছত নাৰ্ছিং কলেজ কোকৰাঝাৰ সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰৰ দিনত নাৰ্ছিং কলেজ কোকৰাঝাৰ তাৰপৰা সিএইচডি অফিস কোকৰাঝাৰ যে আমাৰ 39 ডিপাৰ্টমেন্ট আছে এই 39 ডিপাৰ্টমেন্টৰ যে সিএইচডি তেওঁলোকৰ অফিস সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে কোকৰাঝাৰত বনাই দিছে বৰদফা কালচাৰেল কমপ্লেক্স কোকৰাঝাৰ আজি ইউপিপিএলৰ নেতাসকলে মিটিং কৰি থাকে ইমান সুন্দৰ ইমান ধুনীয়া এই বৰদফা কালচাৰেল কমপ্লেক্স কোকৰাঝাৰ এই বৰদফা কালচাৰ কমপ্লেক্সও সন্মানীয় হাগ্ৰামা মহিলাৰী সাৰে নিৰ্মাণ কৰা তেখেতে বনা হাগ্ৰামা ব্ৰিজ চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত আছে আইপুৱালি নদীৰ ওপৰত আৰু হাগ্ৰামা ব্ৰিজ আপোনালোকে জানে দুখন হাগ্ৰামা ব্ৰিজ আছে আইপুৱালি নদীৰ ওপৰত এখন যত নাকি ডেইজিং ফেষ্টিভেল হয় তাৰ ওচৰত হাগ্ৰামা ব্ৰিজ এই হাগ্ৰামা ব্ৰিজ গুৱাহাটীৰ সৰাইঘাট ব্ৰিজতকে 100 মিটাৰ লম্বা दा बेनि सायावनो आं बुंनो सानदों कास्टम बसुमतारी नोंथाङा गलाघाटआवहाय रायजो जानाय मानसि हयथ' नोंथांनि जायगाया हानि फाथा दं जानो हागौ बेखौ आं मिथिया नाथाय नोंथाङा बिपिएमआव हाबनानै रायजो राजाफोरखौहाय जानला मोनला गोदाव सोराव बाथ्रा बुंना होनानै लाब गैया अखल जों बर' हारिया लामा दालांनि थाखायल' दावहा नाङाखै स्कुल बिल्डिं कलेजनि थाखायल' दावहा नाङाखै जों बर' हारिया हानि मोनथाय मोननो थाखायसो हाखौहाय लानानै बे जायगायावनो थैस' थांस' रायजो जानो थाखायसो जोङो दावहा नांदों कास्टम नोंथां 17 बोसोराव बिपिएफ सरकारा बर' हारिनि थाखाय बै नेशनेल हाइवे 31 नं राजा लामानि साहाजों जेसेबांनाखि रायजो जानाय दङ बेखौहाय बिपिएफ पार्टिया माब्लाबाबो नायसनाखै आरो हानि फाथाबो होआखै दिनै जोङो नुगासिनो दङ इउपिपिएल सरकारा हानि फाथाबो होगासिनो दङ মই এইটো একটা কথা ক'বলৈ বিচাৰি আছো কাস্টম বসুমতাৰী মই অন্য ভাষাতে মই কথা কম আপুনি কৈছে কোকৰাঝাৰ টাউনত এনেকা বনাইছে তেনেকা কৈছে নহয় ৰাস্তা ঘাট দলংখন বনাইছে স্কুল কলেজখন বনাইছে ইঞ্জিনিয়াৰিং কলেজখন বনাইছে মেডিকেল কলেজখন বনাইছে সেক্ৰেটাৰিয়েট অফিসখন বনাইছে নাৰ্ছিং কলেজখন বনাইছে এইটোই আপুনি কৈছে মই ভাবো কাস্টম বসুমতাৰী আমাৰ বড় জাতি ইমান বছৰত স্কুল কলেজ কাৰণে আন্দোলন কৰা নাই আমাৰ বড় জাতিৰ ইমান বছৰত আন্দোলন কৰিছে নিজে জাগাত যাই থাকিবার কারণে ঠাই পাবার কারণে মাটির অধিকার পাওয়ার কারণে আমি আন্দোলন করেছি
আমি এইটো রাস্তা ঘাট স্কুল বিল্ডিং কারণে আমি আন্দোলন করা নাই আমার লাগে মাটির অধিকার বেলেগ বেলেগ জায়গাত যেনকা মানুহে ঠাই জীয়াই থাকি আছে তেনেকাই আমারে লাগে আপনি যি কইছে এইটো কোৱাটো বাদ দে আপনি এৰি দে আপনি নিজে কিবা প্রফিট পাওয়ার কারণে বিপিএফত জয়েন কৰি ফালে আবুল তাবুল কথা কোৱাটো সোশ্যাল মিডিয়াত আহিটো এৰি দে এইটো বাদ দে কাস্টম বসুমতাৰী আপনি পড়াই লেখা মানুহ হবার পারে কিন্তু আপনি ভিতরত নাজানে আমি আন্দোলন করেছে মাটির কারণে আমার আগত মাটি লাগে মাটির পাতা করি দিবার লাগে দ্বিতীয়বার আমার কি লাগে শান্তি লাগে তারপরে আমি দলং বানাবো না রাস্তা বানাবো না ব্রিজ বানাবো না বিল্ডিং বানাবো না স্কুল বানাবো না কলেজ বানাবো এইটো আমার ইচ্ছা আছে আগত আমার কারণে মাটির পাতা দে তারপরে কি করিবার লাগা আছে এইটো আমি চাম এইটো পিছত বনাই যাব নঙ্গনা नङा रायजोफोर गिबियाव जोंनो हानि लेखा होग्रो दिनै जों नुनो मोनो चिरां जिल्लानि ओरै नेशनेल हाइवेनि साखा रायजो जानाय रोजा रोजा सुबुङा हानि लेखा गैया इमानखि जोंनि गामियाबो हानि पाट्टा गैया रायजोफोर अब्ला 17 बोसोराव मा मावखो बिपिएफआ मा खालामना थाखो जेननायनि उनावसो देरहायोब्ला हानि होगोन होननाया बियो गोजौआव मोफौ हायाव बाहागोसो जागोन अनला खारियाव आगान थायैसो बेबायदि बाथ्राया मिथिबाय दा रायजोफोर बेखायनो सिन्था खालाम रायजो राजा नोंथांमोनाबो जेन' इउपिपिएल सरकारा जोंनि बर' हारिनि हास्थायनाय बायदि खामानिखौ मावनानै होजोबनो हानाय बायदि जायफ्रा आरोबाव पेन्डिं जानानै दंबावो बिथांमोनाबो मोनजोबगोन आरो मोननो थांगासिनो दङ जोङो बावैसो सिगां नुबाय लाइमुथि गामियावहाय 862टा सा नखरनोहाय हानि पाट्टा होबाय आरोबाव मैयानि समाव जोङो नुनो मोनबाय खैला मैलायावहाय 3,000निबो बारा सुबुंनोहाय हानि पाट्टा होदों नाथाय जायफ्रा सिन्था खालामदों बिपिएफ फैब्लासो जोङो हानि लेखाखौ लागोन होननानै सानदों नोंथांमोना गोरोन्थि खालामनानै दाला हयथ' बे खाबुखौ मोननाबो जानो हागौ गाबोन जुदि गोदान सरकार फैगोन बै सरकारा मा मावगोन रावबो बुंस'नो हाया बेनिखायनो नैबे समावनो खाबुखौ ला आरो बे सरकारखौनो जोङो सापर्ट खालाम जेन' जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे उन्नति खामानि मावनो हानाय बायदि दानिया फैदो रायजोफोर रन्जित बसुमतारी ना साखाथै फाखाथै आगदा आगसि जों रावखौबो नाया जों इउपिपिएलनो थांगोन जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन खुनु जों आगसि आगदा रावखौबो गिदिं गोदान नाया जा सिदा सिदा जेरै मैदेरा जा सिदा थाबायो सैमाया जेसेबांखि संख्रावबाय थाथों बियो नाथाय बियो गावनि थांगोनजोंहाय बियो टारगेट लानानै थांबाय थागोन नंगौ बाथ्राया सैथो संख्रावग्राया हिसाब गैयै थाखागोन नाथाय बेयावहाय मोजां गाज्रि सायख'नो रोंनायासो मानसिनि आखु अब्ला रायजोफोर जोबनायाव नैबे सावगारिखौ जों नायनोसै बेयो गफुर हालामाव रायजो जानाय माखासे अपोजिशन पार्टीनि सावगारि बियो रायजोफोर माबे गोसोखौ लानानै माबे गन्थंखौ लानानै मा गोसो लानानै जेन'बा बे गफुरावहाय बिपिएफनि फ्लेट गारियावहाय खानानैहाय रिलि खालामनोहाय हाखो बिसोरो लाजिखोना लाजिदिया आं बे बाथ्राखौ मानो बुंदों मिथिगौ ना नोंथांमोना आंखौ गाज्रिमोन बा दामोन बे नोंसिनि सायाव मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांनानैसो बुंदों बे बाथ्राखौहाय जेराव गफुर सनितपुर बिसना दा जाखिनि गामि हाबदों बे गामिया इउपिपिएल पार्टीनि एकर्डनि थ्रुयै हाबदों आरो इउपिपिएल एकर्डनि थ्रुयै हाबनायावहाय बेबायदि खालामनो मोना होननानैहाय आं बुङाखै रायजोफोर आं बुंनो नागिरनायानो जाहैबाय बिपिएफ पार्टीया इउपिपिएल पार्टीनि बिटिआर एकर्डखौ पिआइएल होदों ओमफ्राय एकर्ड जाखांनायनि उनावहाय बिपिएफनि मावथिफ्रा एकर्ड लेखाखौ आखायाव लानानै सावनो नागिरदों सावाखै सावनो नागिरदों
आरो बिनि सिगां माखासे जेब्लानाखि गामिया हाबसनहां जादों बे समावहाय बिथांमोना ससियेल मिडियायावहाय लेक्सार होनानै मिनिबायदों सोसननो हाया होननानैहाय नाथाय फाइनालि सोसनबाय दानिया हनै बिपिएफ पार्टिया गफुरावबो जायगा लानो नागिरबाय फै अब्ला जों खोनासंनोसै गफुर हालामनि नदुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा बुंदों रायजोफोर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय मानोना गोबाव समनिफ्रायनो गोबां मोनफ्रोमबो आन्दोलनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर बाहागो लानानै गोबां खस्थ' मोनबोनाय आरो बे खस्थ' मोनबोनायनि फिथाइ महरै बर'नि गेजेराव दिनैसिम खनथाम एकर्ड जानानै थांबाय नाथाय बिएसि एकर्डआवबो थालांदोंमोन आरो 2003 मायथाइयाव जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन बेयावबो सानजानि जोंनि बे बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' रायजोफ्रा सोमावसारनायनि फिथाइ महरै मोनफुंनो हायाखैमोन नाथाय गोजोनथाव बाथ्रा जोंनि सानजा रायजोनि थाखाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्डनि गेजेरजों जोङो दिनै नेयै एकर्ड जानायनि उनाव माखासे सम जोङो माब्ला जागोन बा दासिमबो मानो जाफुङाखै होनना माखासे गोनो गोथो दंमोनब्लाबो नाथाय नै देग्लायहाय दाखालि बावैसो जोङो जिहेतु फैबाय थानाय देग्लायनि 2025 मायथाइनि जि बिटिसि इलेक्सन बा बिसायख'थि नैबेयाव बाहागो लानो मोनगोनखौ मिथिनानै जों थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों दा बेखिनियानो जोंनि सानजा रायजोनि रायजो राजा हिसाबै जोंहा गोजोननाय दङ बेखिनिया मानोना जोङो गोबां सिगां समनिफ्राय बेबायदि हाबनो लुबैनाया दंमोन नाजाबाय थादोंमोन नाथाय जोङो जाफुंनो हायाखैमोन मोनफुंनो हायाखैमोन दायो जोङो गोबां सम नेनानैब्लाबो नैबे समावहाय जोङो हाबफुंनो मोननानै बा हाबफानो मोननानै जोङो फैगौ बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोनगोननि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बे समाव माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा बिटिआर गोजोन गोरोबथाखौबो केस होदोंमोन पिआइएल होदोंमोन दा बेनि सायाव सनितपुर बिश्वनाथफोरनि रायजो राजा हिसाबै नोंथाङा मा फोरमायगोन नंगौ थारैनो जोङो बुंनांगोन नैबे जोंनि जितु सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा दिनै बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लानो मोनगोन आरो जोंनि सोसननाय गासैबो हाबाफारिया गुबैयै बुंनो थाङोब्ला जों क्रेडिटखौ होनांगोन आथिखालनि जि खुंथायाव थानाय बिटिसि सरकार प्रमद बर' सार आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नांथाब नाजा सानहर नाजानायनि गेजेरजों जोङो हाबफुंनो मोनदों होननानै जोङो बुंनांगोन बिनि थाखाय जों क्रेडिटखौ बिथांमोननो हरगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो बुंगोन जोंनि सानजा बाहागोनि रायजो राजाफ्रा गासैबो दा सोलिबाय थानाय जितु खुंथायाव थानाय हान्जा इउपिपिएल हान्जानो जोङो भटखौ होगोन होननानै जों रोखायै बुंनो हायो मानोना जोङो जोंनि सानजा रायजो हाबनायाव इउपिपिएल हान्जा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिकल्प हिसाबै खुनु मोनसे राजनितिक हान्जा बा गुबुन मोनसे बेबायदि हान्जाफ्रा जोंनि बेबायदि हाबनो थाखाय जोंनि थाखाय जेबो मोनसे बिसोरो एगेन्सिबो खामानि मावाखैमोन आरो जोंनि थाखाय बिसोरो माब्लाबाबो जोंनियाव दुखु खैफोद जायोबाबो गोबां खस्थ' मोनबाय जों एनडिएफबिनि समावहाय गोबां खस्थ' मोनबोबाय आन्दलननि समाव गोबां खस्थ' मोनबोदोंमोन नाथाय बैफोरबायदि माखासे गेदेर गेदेर बेबायदि थासारि सोमजिनायावबो गुबुन राजखान्थि हान्जा हिसाबै बिपिएफ हिसाबै बेवहाय खुनु मोनसे जोंखौ खबरबो लाफैयाखैमोन दा ओंखायनो जोंनिफ्राय रोखा फैबाय थानाय जितु बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो इउपिपिएलनि बिकल्प हिसाबै गुबुन राजखान्थि हान्जा जोङो नागिरना मोनाखै अब्ला रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि